Baik sudah bukan ego diok, ini homan hok kira bukan diok, ini homan hok hak pondok horok. कारज'खुसि माने खुद्रिनानै होस्राखावनाय हाबाफारि लादों आरो बेखायनो बे क'क्राझार जिल्ला चिरां बाक्सा उदालगुरि मोनब्रै जिल्लानि हेडक्वार्टाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदियै गोबां रायजो राजा फरायसा फरायसुलिजों लोगोसे जोंनि सोमावसारग्रा मावथि बिथांमोना दिनै बाहागो लाफैदों। गुबै बाथ्राया जाहैबाय 17 आरो 18 तारिखआव उल्टापानि जि माने रिजार्व फरेस्ट दङ बेयाव जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बे सानै जि बारग' एनडिएफबिनि सोद्रोमा बिथांमोनखौ अन्याय भाबै माने फेक एनकाउन्टाराव माने बिथांमोनखौ बुथारनाय जादों आरो कुनु बेबायदि बुथारनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सहाया आरो जों बे जि हाबाफारि बे जि जाथाय बेखौ दिनै जोङो गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै न्याय बिसार थार बिजिरनाय नागिरनानै दिनै जों बे हाबाफारिखौ लादों आरो नैबे जि क'क्राझार पुलिसनि गेजेरजों बिथांमोनखौ जि अन्याय भाबै बुथारनाय जाबाय बिनि सायाव जोङो जुडिशियेल इनकुवेरि इम्पार्शियेल इनकुवेरि जों नागिरदों जाय माने न'खर जाथाय जानाय न'खर बिथांमोननि न'खरजों जों गसंफादों आरो सरकारखौ जों खावलायदों जे बिथांमोननो अनसुंथाइ होनांगौ आरो गुबुन फारसेथिं बेबायदि जाथाय जों मालाबाबो लुबैया आरो 2020-27 सनाव जि बर' गोरोबथा जाबाय बिटिआर सुक्ति जाबाय बिनि उनाव कुनु गुलि बारुद बे पुलिसनियानो जा सोरबा माने गोदान जन्म जानाय उग्रपन्थी होननानै गावखौ जाय जाहिर खालामनाय बिथांमोननियानो जा बेबायदि जों मालाबाबो लुबैया खारन जों शान्ति प्रिय हारि जों शान्तिजों गोजोनजों थांना थानो लुबैयो जोंनि जिखिनि मोननांगौ दाबि दावा जोंनि जिखिनि अधिकारफोर दङ जोङो दिनै गोलाव सम सोमावसारनानै 35 बोसोर हाथियार लाना सोमावसारबाय 30-35 बोसोर जोङो गणतान्त्रिक सोमावसारबाय दिनै दफायाव जोंहा लिरनाय दङ बेखौ मावफुंनायनि खामानिया सोलिगासिनो दं सुक्तिनि दफा मावफुंनायनि जि हाबाफारि बे स्पिड आप जागासिनो दङ दिनै एरिया बारायनांगौ दिनै गामि सोसननांगौ बे खामानिफ्रा सोलिगासिनो दङ आरो बेबायदि समाव गोजोनखौ जेला जों गायसननो नागिरदों रायजो राजाया गोजोन लुबैदों दिनै फरायसा फरायसुलिफोरखौ फरायहोनांगौ जौगाहोनांगौ साख्रि बाख्रिनि बाथ्रा दङ दिनै माने फसंथान गायसननांगौ दिनै जोंनि ओनसोलखौ रांखान्थि बिथिङाव जौगाहोनांगौ गासैबो बिथिङाव जि जौगाहोनांगौनि जि हाबाफारि बे समाव दिनै बेबायदि मोनसे जाथाय जाय जाथायनि गेजेरजों जोंनि गोसोआव दुखु मोनदों दिनै गोरबोआ गाबखांदों आरो बिथांमोना जुदि माबाफोर दाय दङमोनब्ला दिनै बिथांमोनखौ 17 तारिखनि मोनाबिलियाव बाइक एक्सिडेन्टआव पुलिसा हमनानै लांदों रायजो राजाया माने जेला बिथांमोनखौ दैखांनो थाङो पुलिसा बिथांमोनखौ हमदों आरो ट्रिटमेन्ट खालामनानै हस्पिटालनिफ्राय थानायाव लांदों न'नि मानसिया जेब्ला हस्पिटालाव थाङो आरो बे हस्पिटालाव न'नि मानसिनो बुंदों जे बिथांमोना दाय गैया साननै सानथामनि उनाव हगारगोन नाथाय हरनि गेजेरावनो नाटकीय भाबै बिथांमोनखौ माने ULBनि सोद्रोमा साजायनानै दिनै बुथारनाय जाबाय आरो बेबायदि बुथारनाया माने कुनु कारनाव सहायथाव नङा आरो जोङो बे बाथ्राखौनो स्पष्ट बुंदों जे बिटिआर शान्ति गोरोबथा जानायनि उनाव दिनै शान्तिया गायसनजानायनि उनाव शान्तिनि थाखाय गासैबो रायजो राजाया दिनै हाबा मावगासिनो दङ बेयाव सोरनिबा माने खाखि पसाक गाननानै बेयाव धुम दाखाल खालामनानै सोरनिबा दादागिरिजों सोरखौबा गावथारगोन सोरखौबा फेक एनकाउन्टार खालामगोन बिनि उनाव बेखौ उग्रपन्थी साजायगोन बेखौ जों मालाबाबो गनायनो हाया दा बेखायनो जों न्याय नागिरदों जों बिजिरनाय नागिरदों आरो बे बिजिरनायखौ जोङो आयेननि भाबै जिखिनि जोंहा लांनांगौ हिउमेन राइट्स कमिसनाव होनांगौ हाइ कर्टआव सुप्रिम कर्टआव माने जोङो पिटिसन होनांगौ बिनि थाखायबो जों राजि खारन दुलाराय बर' फरायसा आफादा माने थांनाय समाव गोलाव समाव जायफोर फेक एनकाउन्टार जादों जायफोर माने इनोसेन्ट पिपोलखौ माने गाज्रियै बुथारनाय जादों बिनि सायाव जेब्लाबो गसंथादों आरो न्यायनि थाखाय जोङो सोमावसारदों आरो बै माने परियालफोरा दिनै न्यायबो मोननो हादों आरो जाय दायनिगिरि बिथांमोनखौ साजाबो होनाय जादों दा बेखायनो आं बेखौनो खावलायो जे गोदान आफाद जोनोम जानायनि जि मोनसे दिनै माने सिन्ता दिनै मोनसे फोसावदों जे माने जोङो गोदान आफाद दाबाय जोङो बमा होगोन गुलि बारुद माने बाहायगोन आङो बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों जे नोंथांमोनाबो बर'नि साफा सुबुं बर'नि साफा नोगोरारि आरो बर' हारिखौ जौगाहोनांगौब्ला दिनै सिलाइ बारुदनि 35 बोसोरनि संग्रामखौ फोजोबनायनि उनाव गोदानै सिलाइ बारुद लानायनि बाथ्रा गैया नोंथांमोना गुबै लामायाव गिदिंनानै फैफिन जोंजोंनो ज'है बर' फिसा हिसाबै बर' हारिनि जौगानायनि थाखाय बर' माहारिबादखौ लानानै नोंथांमोना हाबा मावलां
आरो गुलि बारुद लानानै माने बेबायदि हाथियार लानानै सोमावसारोब्ला दिनै सासे गाबोन सासे जोंखौ जायफोरा दाय गैयै जायफोरा इनोसेन्ट पिपोल सोरखौबा मबाइलनि कन्टेक्ट सोरखौबा टेलिफनिक रायलायनाय सोरजोंबा माने मायबा शेयार खालामनाय बेबायदि माखासे माने भुवा माखासे नाटक बानायनानै जोंनि बर' फिसाफोरखौ गावथारनायनि थाखाय मोनसे लामा मोनगोन खारन बेबायदि थासारिया गोबां समाव जालांबाय जों नुबाय जों आंगायबाय दा बेखायनो नोंथांमोनखौ आं खावलायो जे दिनै हाथियारनि जुग गैलिया गुलि बारुदनि जुग गैलिया भारत राष्ट्रआव जों जुजिनांगौब्ला राजनैतिक भाबै भारत राष्ट्रआव जुजिनांगौब्ला गणतान्त्रिक भाबै संबिधाननि अधिकारखौ लानानै जोङो जुजिलांनांगोन आरो बिनि गेजेरजों बर' हारिखौ जोङो जौगाहोनांगोन जोंनि मोन्थायखौ जोङो बिनानै लानांगोन दा बेखायनो जायफोरा दिनै बेबायदि सानदों सिन्ता खालामदों आं बिथांमोनखौ खावलायदों आरो सोरबाया जुदि पलिटिकेल कनस्पिरेसि खालामनानै बेबायदि मोनसे गोदान आफाद जोनोम होनायनि बाथ्रा सानदोंब्ला बेजों बर' हारिया जोबस्रांगोन बर' हारिया गुबुंले माने गोथौ हाखराव थांगोन आरो बर' हारिया बेजों जेबो लाब जाया बर' हारिया दिनै गोजौ सोलोंथाइ लानानै बर' हारिनि गोरिब गुन्द्राखौ रांखान्थि भाबै जौगाहोनानै गासैबो बिथिंजों जोङो मोन्थायखौ अधिकारखौ होनानैसो बर' हारिखौ जों जौगाहोनो हागोन दा बेखायनो आङो दिनैनि बे सोमावसारनायनि हाबाफारिनि गेजेरजों सरकारखौ आङो नारसिनदों खावलायदों नैबेनि सायाव स्पेसियेल इनकुवारि जानांगौ न्याय जास्टिस मोननांगौ आरो जायफोरा गोदान आफाद दादों बिथांमोनाबो गिदिंनानै फैफिननांगौ आरो जोङो बेयाव सान्तिखौ जोङो माने लाखिनांगौ आरो गोजोननि थाखाय बयबो हाबा मावनांगौ आं बेखौनो दिनै खावलायबाय गोजोन्थों कम्पेनसेसन जि फोसावदों बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा जि इनभेस्टिगेसन फोसावदों जों बेखौ वेलकाम खालामदों सरकारा बे जाथायनि सायाव इमिडियेट स्टेप लादों आरो बेखौ लानानै जिखिनि सरकारा हाबा मावनांगौ बिथांमोना मावगोन नाथाय जोङो सोमावसारग्रा आफाद जों माहारियारि आफाद आरो जोङो जोंनि लामायाव बिथांमोननि जास्टिसनि थाखाय बिथांखौ जि भाबै बुथारनाय जाबाय बे बुथारनायनि सिङाव आन्दोआव मा रहस्य दङ आरो मानो बेबायदि अन्याय भाबै बुथारखो मा कारनाव फेक एनकाउन्टार खालामखो आरो फेक एनकाउन्टार खालामनायनि दायनिगिरिया सोर माने बै जास्टिसखौ नागिरनानै जाय बुथारजाबाय बिथांमोननि न्यायखौ जोंनो नांगोन जाय बुथारग्रा जाय बे घटनाखौ खालामदों बिथांमोनाबो पानिश मोननांगोन बिनि थाखाय जोङो इयुननि समाव जोंनि जे हाबा मावनाय बे कन्टिनिउ थागोन